लोगोफोरना जोङो लिंसनाव थांनो नागिरदों आलायगासिनो दङ आवगायगासिनो दङ दा मा गामि मोनबाय होनदों आइगेरगुरि बबेबा हाग्रा बंग्राजोंसो फैबावबाय आयौ माबायदि जायगा बेलाय नै दालाङाबो मा सिस्टेमनि बेलाय होजायो जेबो नङा आयौ नै आयौ आयौ दालाङा दैखौ नायोब्ला रें रें फिसा फिसा बालिं दङ नाथाय बिनि मोदोम आरो माबाया इमान गोथौ आयु बायदि आंनासो आयु लामाया सलजौ गासिदाखा आयु आयु हाद्रियानो नांगाबा मा जादों आयु गल' गथ' जानांलायदों मा एसे फाग्लायलाय जायबालाय आयु नायलायगोन ओंखारनाया मा सिगां जानांगोन नायनो हागोन ओंखारनाया मा सल' जों दा खुंनो मोनबाय खुंदोंलाय नामा साइज नामा गादेरबाय मा जेबो हागोन दंलायदों आयु माबायदि बारदों नै ओरैजाय माबा थाङो आवदा थाङो नै ओरैजाय खुंग्रि माबा सेलेखा माबा माबि दं थांजोब्बाय मा बुस्थु बेलाय माबा सिनारि मा जादों बुलाय मा साइकेल फैनाय गासिबो लोगोफोर नाय खुंदों मा जाजोब्बाय माथो मावबायगासिनो लोगोफोर नाय खुंदोंना दालां जानो हमबाय दालां बानायगासिनो आरोना नै लामाया मोजां जासिगोन एसे गोदोनि दंफां बोराय बेयो लोगोफोर ओरैजाय बावरागुरि ओरैजाय सिङा ओरैजाय दालां आवगायदों जों दालांजों दा दालांनि लामाया माबायदि जानो हागोन जोंनो हागोन बिराद सुपार बे बयबो लामायाव फैनो लुबैयो सालायनो लुबैयो गारिफोरा बे हासिन
लामाया मोजांनि थाखायसो खोथिया दालायाबो रंजानो हमबाय मा होनबावनो खोनादोंना लोगोफोर खोथिया दालाया बेसेबां रंजादों बागरुमलायलायनो एसेल' बाखि मानि थाखाय लामायानो एकदमबारे साफाथार मा बुंबावनो बियो माबा माबि फाव गिदिर खालामलायो आयौ आयौ आरो मा फाग्ला मानसि बिलाय मानसिखौ नायोबा मानसि जाग्राबायदि नुखाया मायो लोगोफोर नायदो लामानि कन्डिसना माबायदि बिराद गाज्रि आरोना जाय जाजोब्बाय ससेल' लामाया मानो जायाखै होनबा आयौ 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 बिलाय मानसिया बारा मोजां नङा माबा मानसिनि साइजखौ नायोब्ला मानसि जाग्रा बायदि नुलाङो लोगोफोर जेराव मेराव लामायाव लोगो मोनब्ला एसे एरायनो नाजा थारमानि मानसिया एसे बोरैबाथार मानसिखौ नायोब्ला आयौ जिउ दङ माबा दाजाबा मा सिस्टेमलाय आयौ जों मा गिदों ड्राइभारा बेखौ फैनायनि थाखायनो माला सहै नङागासिनो ओरैबो मोनसे जायगायाव बोरैबा खालामबा जों मा राहायै बारग'लांनो लोगो मा सानदों नोंलाय बारा दासान्दे मोनगोन नोंनि नांगौखौ लोगोफोर नायदो जों जानानै इया मोनबाय देरस'नि सेन्टार लामा मोननोसै दा सासे लोगोआनो आंद्रायनो नागिरनानै बे जायगानिफ्राय ओंखारनांगौ नायनो हागोन लोगोफोरजों जेब्ला दालां गोदान मोनबाय आवगायगासिनो लोगोफोर नाय लामा गादेरबोबाय जोङो फैयाखै मोनसे बोसोर जानो हागोन लोगोफोर लाइ मुथि मोनबाय सिदा लोगोफोर जोंना लाइ मुथि साहा लोंनो नागिरदों दखानानै जोंनानै बंस'फ्रा नैबाव हाबनोसै नामा ने बेयावनो साबसिन जागोन फ्रिनो बं हाबदो मा एसे गिदिर गिदिर बुस्थु बिलाय आयौ जों लागोआवथ' नुफेरलाय लाङा लामाबा गेजेराव गुदुं गोनांलाय नै सिंग्रा हाब दाउदैफ्रा नायगासिनो दं नै मादैया बे गुदुं गोनांखौ मा होनो मादै रिं ने नुफेरबायाखैमोनलां दिनैसो फार्स्ट टाइम जानाय नायनोसै माबायदि मोनजायो बुंनो थाङोबाथ' एसे गोथाव बायदि मोनजागोन आं गोथाव नङा नङा गोथाव जानोसो लुगैगोन दा बावनो नै बेनि जाग्रा खायद' बियो गिदिर गिदिरथार नायनायसाय फाग्लाथार बियो ड्राइभार बियो मानसि फाग्ला बियो आयौ 그럼 부스터시 그리고 시나몬 무시. 시니코 바라르는나? बुस्थुआ मोजाङानो जानाय नायाबो आं नै दा नै जानायखौ नायो नै आं जादों बहुत सुपार गोथाव
एसे मिलौदो थाव रुथि बायदि एसे माबा बायदि मा होनो बोरैबायदिबो मोनजायो ओमफ्राय स्टिलखौ नायोबा नै माबा फाव रुथि एखे सुपारहा गुमै मोननाव आलासि जाफैदोंलै नै माइ लांनो फैनाया गुमै मोननाव क्लब जाबाय गुमैयाबो दे गुमै दे ओइ जोंना लोगोफ्रा नै जोंना आबैया ओइ नोंथां नोंथ' बिराद लाजि गुसुलै ओइ दालाजि दे माबा आदा दे जागोन दे बिदिनो जानांगौ नै जोंना ड्राइभार बिथाङा जाबाय मोजां जा फाग्लाथार बे जोंना ट्रेक्टर सालायनाया होनबा गोजौ गाहाय स्लिम जायो आरो लोगोफोर जानाया गोथावथारमोन नै बेदरजों बेदरानो इसेल' थगायना हरजादों नामाथाय मिथिला आरोना नै बाब सोबाय नै बिथांफ्रा माइखौ बाब ओस दुबाय बिराद फाग्ला बियो मानसिया ओइ मोजां थुथे नायसोनो माइ सिख्लाफोर गैया रा ना बे केमेरायाव मोजां ना माइ सोनाया नोंथां मोजां ना गाज्रि दे बारा सरला बरला दासो दे फाइन लानाय जागोन बेखौनो लांनो फैदोंमोन आरोना नै दाख्लैनो सुनानै दोनदोंनो न' मालिकआ जोंहा आरो फैनो सोलाबाखै